जायखिजाया नयन जादो आंनि रुमाव दंफैयो मानसिया ओमफ्राय इयाव गोजौआव जानो होदोंमोन आरोना आंखौ जाया ओमफ्राय मबाइलाव नुजानो बिराद लाजियो आरो इयो ओइनै गाहायाव जाबाय दं गोजौआव जानो होदोंमोन आंखौ गोजौआव जायानो नै मानसिया गाहायावसो जादों बेखिनि आरो मोनसेया जा गोजौआव जानो होदोंमोन आङो ओमफ्राय केमेरायाव नुजानो नागिरा इ मानसिया फाथो एवनाय ओमफ्रायो आलुजों दाउ बेदर नै लोगोफोर फाथो एवनाय न'निफ्राय लाबोनाय दाउ बेदर मार गोथाव मोनो आं फाथो एवनायखौ